খ্ৰীষ্টিয়ান মিছনেৰী ধৰ্ম কেতিয়াও ভাৰতৰ ধৰ্ম নহয়। তেওঁলোক যিসকলে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে নিজৰ স্বকীয়তা হেৰুৱাইছে, তাৰমানে তেওঁলোকে এছটি মৰ্যাদা হেৰুৱাইছে। এছটি মৰ্যাদা তেওঁলোকৰ পৰা খণ্ডন কৰিব লাগে, তেওঁলোকৰ পৰা আঁতৰাব লাগে। সেই ধৰণৰ কোনো যাতে সুবিধা তেওঁলোকে আৰু কোনো কাৰণত নাপায়। খাম, চিফুং, চেৰজা এইবোৰ খ্ৰীষ্টিয়ানৰ বস্তু নহয়। आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनि फंबाय मिडियानि बिथांमोनखौ खुलुमबाय। आंजों दङ जोंनि एपिसिसिनिनो बिटिआर ट्राइबेल इनचार्जनि इनचार्ज बिथां जसेफ बसुमतारी आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो साधारन सम्पादक हाबिल आली शेख बिथां। दिनै बुंनांगौ बाथ्राया बेनो, बे मैया दाखालिसो सासे हयथ' रन्जन बरा होननाय बिथांखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुम दुलाराय बाथौ महासभाया गावसिनि सभायाव निश्चय आलासि लेंहरदोंमोन आरो बिथांनि प्रेस मिटआव बिथाङा बर' ख्रिस्टानफोरखौ खोब गाज्रि भाषायै रायदों जे सोरबा लुकास बसुमतारी नामखौ ख्रिस्टानफ्रा ओरै नासयदों। नासयनायनि बेलायावथ' बेफोरो एखमबा भुल बुजाबुजियाव जायो आरो बे भुल बुजाबुजिया ओरैबायदि जे दिनै पृथिबियावनो सोरखौबा नासयदोंब्ला, सोरखौबा बुथारदोंब्ला, सोरबा आइजोफोरखौ रेप खालामदोंब्ला, सोरनिबा न'खौ सिफायदोंबा, सोरनिबा धोरोम थानसालिखौ सिफायदोंबा मेक्सिमाम जारिमिनानो फोरमान जायो ख्रिस्टियान। सानफ्रोमबो अल इन्डिया दिनै बर'फ्रा गोबां गामि गामि दङ बैकट खालामनाय, दैबो मोनलोङा, बेयो मालायनि न'नि साहदाबो मोना, उन्दुनो मोना, बेफोरबायदि बैकट खालामनाय, गामियाव थानो मोना, हा फाननानै खारनांगौ, बेफोरबायदि हिसाब सारा बायजाबथु बोसोरफ्रोमबो गोबां केस जानाया जोंनि बड'लेण्डआवबो जाबाय थादों। दा बेफोर खोथाखौ आं फोलावनो सानाखै, नाथाय मोनसे जिनिसखौहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना खोब बुजिनाया मोजां जे बर'फ्रा दिनैसिमबो खोब खौसे। धोरोमखौ लानानै बर'फ्रा मालाबाबो बेबायदि दाङाबाजि जाफेराखै जे सोरबा ख्रिस्टाना आं बर' नङा होनफेराखै, बा सोरबा कृष्ण गुरुआबो आं बर' नङा होनफेराखै, सोरबा माबाया जय गुरुआबो बा कृष्ण गुरुआबो आं बर' नङा होनफेराखै। जों बर'आ बर'यैनो थाबाय थादों, जुदियो जों गोबां गुबुन गुबुन धोरोम आरो फोथायनायखौ लादों, बर'आ बर'यैनो दं आरो जोङो दिनैसिमबो बे सेन्टिमेन्टखौ लानानै ज' लैहोर आन्दलनबो खालामदों जोंनो आलादा बर'लेण्ड नांगौ होननानै। गोबां साखि, गोबां फोरमानफोर दङ। दा बेनि गेजेरावनो मोनसे गाज्रि चक्रआ जोंनि गेजेराव हाबनो नागिरदों। दिनैहाय NDFB गैला, BLT गैला आरो आन्दलनकारिफोर गैला आरो बड'लेण्ड बिनायाबो गैथ'ला। बेखायनो फै जोङो बे समावनो सानसावनो डान्स मारेनि जे बर'फोरखौ जोङो धोरोम लानानै बोखावनि, फै जोङो बर'फोरखौ नोरजिया खालामनि। दा गाज्रि मानसिफ्रा बेखौ लादों। दा दुलाराय बाथौ गौथुमा बे जिनिसखौ नोजोर होआखै, खारन बे जिनिसा दिनै बेरखांदों। बिथां हयथ' रन्जन बरा बिथाङा बुंनाय मथेब्ला जे दिनैनो गाबोननो जे बर' बाथौफ्रा बर' ख्रिस्टानखौ बुख्रेबनांगौ, सुख्रेबनांगौ, दानथारनांगौ बेबायदिसो बाथ्रा फैदों। खारन बर' ख्रिस्टाना जे बर' नङा, बर' ख्रिस्टान जानाय लोगो लोगो ट्राइबेलनिफ्राय बन्स्थ जानांगौ, ट्राइबेलनिफ्राय ट्राइबेलनि स्टेटास मोना। आरे बाबा, बेखौथ' सोरबा ख्रिस्टाना बा बर' ट्राइबेला डिमान्ड खालामनानै लायाखै, बे संबिधानिक आखारैसो जोङो मोनबाय थादों। जेसेबांसिम भारतनि संबिधानाव सासे ट्राइबेलनि सुबिदाखौ मोननायनि मोन्थाय दङ, एसेबां जोङो लाबाय थागोन। जेब्लानाखि भारतनि संबिधाना बुंगोन जे ख्रिस्टान जानाय लोगो लोगो ट्राइबेलनि मोन्थायफोरखौ मोना, जोङो अके, वी आर अके उइथ देट। खिन्थु दिनै नोंथांमोना बेबायदि बाथ्राखौ बुंनो, बे खोथाखौ बुंनो, सयथ' रन्जन बायदि बरा धोरोम गैयै लांसुनिया बांसुनिया बर'नि गेजेराव बुलाय होनो नागिरग्रा मानसिखौ जुदि धोरोम गुरु हिसाबै आलासि लेंहरोबा बेथ' मोनसे रोखोमनि गावनि बिदा फंबाय बर' हारिखौहाय रायनो, गाज्रि भाषा बुंनो, माने बल गेलेनो दाहार लांनाय बायदिसो मोन्दों आं। दा बेखायनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा सांग्रां जानाया मोजां आरो मोनसे जिनिसखौ नोंथांमोना खोब साबधान जानाया मोजां जे नोंथांमोना बाथौ धोरोमखौहाय लाखिनोबा, बाथौ धोरोमाव जेरेखम ख्रिस्टान मिसनारिफ्रा प्रसार जायो, धोरोमनि बायदिसिना बिबिसना जायो, बाइबेल कलेज, थियलजिकेल कलेज जायो, नोंथांमोना बेफोरखौ गायसननांगोन। बेबायदिनो बाथौनिफ्राय क्लार्जिफोर मानसि प्रडिउस खालामनांगोन। आरो बेल' नङा, नोंथांमोना गिबियावनो नोंनि धोरोमा मा होनोब्ला नोंथांनि सार्टिफिकेटआव, नोंथांमोननि फिसौफोरनि सार्टिफिकेटआव आं बाथौ होननानै लानो सोलोंनांगोन। जेब्लासिम नोंथाङा गावनि धोरोमखौ आं बाथौ होननानै साखि होआ, अब्लासिम बाथौआ मालाबाबो थांनानै थाया, बे हारसिङै थैलांगोन। दा नोंथांमोना प्रथम हमवार्क हिसाबै बेखौ माव। दा बेखौनो नोंथांमोना मावा, दिनै ख्रिस्टानखौसो दुसिदों। दा बे खोब गोरोन्थि। खाम, जथा, सिफुंखौ लानानै बिदि बुंनो नाङा। सोरबा बाथौआबो गिटारखौ दामो,
आरो सोरबा खृष्टानाबो सिफुंखौ दामगोन आरो खामखौबो दामगोन बे मोनसे मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट हावेभार बेनि गेजेरावनो बाथौफ्रा जुदि गमामायैनो बुंथारोबा बाथौ गौथुमनिफ्राय बाथौ महासभानिफ्राय जे दिनैनिफ्राय खामा जोंनि धर्मनि मोनसे आगजुसो दामग्रासो होनोब्ला खिन्थु खृष्टानफ्रा हयथ' मानिगोन जे नंगौ जोङो जोंनि गिर्जानि एक्टिभिटिफ्राव खामखौ दामनाय नंला नाथाय नोंथांमोना बेखौ बिदा फंबायनि गेजेराव मोजां सावरायनानै फोसाबा हागौ माने सोरबा सासे बामोन सोरबा हारसाखौ लाबानो जोंनि गेजेराव ओरै एरलाय बेबायदिबाथ' बे मावजि मानैनो मासे मोख्राया रुथि राननानै होनाय सेराव सोना रानना होनाय बायदिसो जागोन जोंनि गेजेराव मालाबाबो मिला प्रितिया फैनाय ना अराय सम बियो अमिल जागोन आरो गावजों गाव भुल बुजाबुजि बुलायनायसो जागोन दा बेखायनो आरो गोबाव फोलावनो सानाखिसै बाथौ धोरोमारि आंनि बिदा फंबाय बर' बिथांमोनखौ आं खोब गुरैयै खावलायनो सानदों जोङो धोरोमखौ लानानै दावराव दावसि जाजा जोंहा बड'लेण्ड सोरजिनांगौ मा खृष्टान मा बाथौ जों जयैनो लैहोर थांनानै जोंनि बड'लेण्डखौ सोरजिनानै लानांगौ आरो बड'लेण्ड सोरजिनायनि सिगां जुदि बाथौआ बा बर'आ जुदि धोरोमखौ लानानै गावबायबा बर'आ जोब्बाय हमनानै लादो दा बेखायनो आरो आं धोरोमनि सोमोन्दै मा बुंबावनो धोरोमा बयनिबो थाखाय मोजां आं खृष्टान आं गावनिखौ मोजां होनगोन सोरबा बाथौआबो गावनिखौ मोजां होनगोन सोरबा हिन्दुआबो गावनिखौ मोजां होनगोन सोरबा मुस्लिमाबो गावनिखौ मोजां होनगोन दा बेखायनो बे धोरोमनि बाथ्राफोरा जोंनि डिबेट खालामनायजों गावजों गाव दावराव दावसि नांलाय खमलायजों दान्थे बिदान्थेजों मालाबाबो सल्भ जाया धोरोम नालाय बेयो जोङो खदै मलायनांगोन बाइबेला बुंनाय बायदि सोरबाया नोंनि खावलायखौ फारसे सोबायोब्ला आरो फारसेखौबो सोबाना हो दा बेखायनो जोङो खृष्टान बा नर्मेलि गोबां केस जायोब्लाबो जोङो बांद्राय कर्ट कासारि खारनाय जाया आरो बांद्राय बिदि प्रेस मिडिया फैनाय जाया दा सत्यरन्जन बरा बिथांखौ आं बिनि थाखायनो दिनै बिनि एगेन्स्टै बुंनाया बेनो जे बिथाङा बर'फोरखौ बोखावनो सानदों बर'फोरखौहाय बर'फोरनि बे खौसेथिखौ बिथाङा नायनो हायाखै मैया दाखालिबो मोनसे बिराद गिदिर प्रुफ साथामनि गेजेराव जोंहा नबजित नार्जारि बिथाङा DIDआव जे ओरैबायदि देरहानानै फैदों बेबो बर'फोरनिनो मा खृष्टियान मा हिन्दु मा बाथौ गासिबो सानफ्रामबो आंहा नैबे मबाइलाव सिम मोननै दङ जिअ'जों हरलाय एयारटेलजों हरलाय आङो हाबिलखौबो हरनो थिनदों जे हाबिल नबजितनो नैबे नाम्बाराव नोङो हरदो नबजितआ देरहायो खोमा बेबायदिनो जों खौसेयैनो दिनै बर'फ्रा ज' जानानै नबजितखौ देरहायदों फैबाय थानाय समावबो जोंनि बर' जाथिनि इसुफोर फैयोब्ला जोङो मा बाथौ मा खृष्टान गावजों गाव दावराव दावसि बुलाय सोलाय जायाब्लानो खौसेयैनो जोङो हारिखौ लुखांनांगोन जोंनि हारियानो देरसिन थेंक इउ खुलुमबाय